बेनोसै दे दा माने पाब्लिकखौनो आरोना पाब्लिक दा माने लोगोफोर फैसाया 11,290 जाबाय आरोना माने 11,290 जाबाय आरो बेनिखायनो दा नोंथांमोना बेसेबां सापर्ट खालामदों एसेनो माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर माने आरो दा जितु खौराङा ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव लोगोफोर बे खौराङा माने ओरैबायदि दुखुनांथाव होनोबा माने फंबाया सानसुमा जितु एक्सिडेन्ट जानानै थानाय बे फंबाया बे बुहुमाव गैलिया मानो होनोबा लोगोफोर रुंसारि जालांना थांबाय दा माने फैसाखौ जिदिनखालि हरदों जिदिनखालिनो फंबाया माने रुंसारि जाना थांबाय आरोना माने फैसाखौबो हस्लाबनो हायासै कालेक्सनाबो बारा जाद्रायासै मानो So hey guys, welcome back to another new video. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel फिन खनसेबाव बर'जों बरनाय थालायबाय दा नोंथांमोना दि दाखालि जितु सानसुमा नार्जारि फंबाय जे बे साइकेलजों फरायसालियाव फैबाय थानायावनो माने सोरजोंबा एक्सिडेन्ट जानानै दा ब्रेना एसे गाज्रि जानायनि मोनसे डनेसन खालामनाय नुदों नङा होमबा नोंथांमोना दा बिनि थाखायनो दा बे डनेसनखौ दाखालिनो हरखांबाय आङो एक्सिडेन्ट जानायनि दादिनि फिसाला माने सानसुमा नार्जारि फंबायाथ' माने बे बुहुमनिफ्राय गोमोरलांबाय दा माने नोगोद दुखुनि खोथा लोगोफोर मानो होनोबा सानसुमा फंबाया दा बे संसारनिफ्राय आनज्रायलांबाय आरोना माने सोरगोआव थांबाय दा बिनि थाखायनो एसे कालेक्सन खालामनाया बेसे गोग्लैखो बेखौ साननोसै ओमफ्राय ब्रादारमोनहा गुवाहाटि थांगोन ना गुवाहाटि थांगोन दा माथो दुखु दंबावो बिनि अनगायै ना जासिगोन आरोना लोगोफोर दा माने लोगोफोर फैसाया 11,290 जाबाय आरोना माने 11,290 जाबाय आरो बेनिखायनो दा नोंथांमोना बेसेबां सापर्ट खालामदों एसेनो माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर माने गोजोननाय थाबाय आरो दा नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामबाय था दाथ' बे फैसाया फंबायनि नामावनो जाना थांसिगोन ना बेखौ माथो खालामनो बख'नाय खालामनांसिगोन ना दा माने फंबायथ' रुंसार जाना थांबाय बेनोसै आरोना बेनोसै दे दा माने पाब्लिकखौनो आरोना पाब्लिकनि थाखायसो बेफोरबायदि जाबाय नालाय दा रायजोफ्रा बिदि अनसायदों ओरैबायदि आं गोसोखौ मोजां मोनदों दा फंबायनि नामाव हरनाय जाबाय दाथ' बे एडमिटआव बख'नाय जाबाय आरो दा जितु खौराङा ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव लोगोफोर बे खौराङा माने ओरैबायदि दुखुनांथाव होनोबा माने फंबाया सानसुमा जितु एक्सिडेन्ट जानानै थानाय बे फंबाया बे बुहुमाव गैलिया मानो होनोबा लोगोफोर रुंसारि जालांना थांबाय दा माने फैसाखौ जिदिनखालि हरदों जिदिनखालिनो फंबाया माने रुंसारि जाना थांबाय आरोना माने फैसाखौबो हस्लाबनो हायासै कालेक्सनाबो बारा जाद्रायासै मानो होनोबा काजलगाव बेंटल बिदिनो कलेज स्कुल थांबाय बेंटल कलेजावबो थांबाय बिदि माने बायदिसिना बेरायनानै गासै फैसाया टटेलि माने 11,290 जादोंमोन दा बे फैसाखौ आं फंबायनि मुङाव हरबाय थेवब्लाबो माने मा होनो फंबायखौ बासायग'नो हायासै आंनिफ्राय बेसेबां हायो एसेबांनो आं सापर्ट होबाय आरो नोंथांमोनाबो बेसेबां हायो एसेबांनो सापर्ट होबाय थेवब्लाबो माने फंबाया माने गोथाङै थायासै बे बुहुमाव मानो होनोबा ब्रेनानो एसे मा होनो बेखौ जोखोम जाबाय नालाय लोगोफोर बिनि थाखायनो दा एसे बुंनो हायासै दा पस्टमर्टमआ सप्तासे उनावहाय खालामगोन होनना बुंदोंनो दा न'खरनि मानसिया हरदों दा फंबायनि थैनायनि न'खरनि जितु माने फंबायनि एसे डिक्लारेसनखौ नायबानो जाबाय नोंथांमोना नुबायना नोंथांमोना माने फंबायखौ माबायदि फाबथोबना हरदों आंनि डिक्लारेसनावथ' माने होनोबा लोगोफोर बेखौ मा होनो
एसे खावदों बायदि मोन्दों आङो हस्पिटालाव गिदिर गिदिराव खावो नालाय लोगोफोर दा बिदिबो जानो हानाय बहुदानो माने हस्पिटाल गिदिर गिदिराव बिदि जाखायोआनो मानो होनोबा आरो आं फंबायखौ एसेनो हायो एसेनो माने फाहामनो नाजादोंमोन थेवब्लाबो आं हायासै आरो नोंथांमोनाबो बेसेबां एसेबांनो सापर्ट खालामदों आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनोबा नोंथांमोनाखि इसिबां बिदि सापर्ट खालामगोन आं बिदि सानाखैमोन माने अनलाइनावबो नोगोर नोंथांमोना स्केनारावबो एबा फन नाम्बार होनायावबो नोंथांमोना फन हरनानै सोंहरदोंखि नोंथांमोनाबो जे थाइसे थाइनैब्लाबो नोंथांमोना हरदों बेसेबां मोजां मोनदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो बिदिनो हामबाय होनो लोगोफोर नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामलांबाय था आरो थाबाय नानि चेनेलखौबो 1 लाख खालामना होबानो जाबाय आरो नोंथांमोना बिदिनो अनसायलांबाय थाबानो जाबाय आरो बेनोसै आरोना लोगोफोर भिडिअ'आ अके बाय बाय